नोंसोर बे मा खालामबाय थादों मा नायबाय थादों माखौ खोनासंबाय थादों नोंसोरो हा माथो मिनिदोंसो नोंनि खुगाया माथो मिनिनायसो आरो नोंबो सैमा बांग्रि गथ' नोंबो मिनिदोंसो ए हौवायाबो फिसाजोआबो आंखौ नायनानै मिनिदों मा आसरित बिपरित गोमोबायलै आं दिनै आंबो बिराद गोमोबायहाय मा नों खर' जादों नोंसोरो मा जादों नोंसोरो माखौ गोमोदों माखौ मिनिदों हो माखौ मिनिदों नोंसोरो खुगाखौ हमनानै बिसिजोबगोन आं दिनै जोंहानि न'खरा सम मोनसे गाबथावथाव सम मोनसे सानथावथाव सम मोनसे दुखु जाथावथाव सम मोनसे मिनिथावथावबो जायोलै टेक्टारिका जोंहानि न'खरा मासे कमेडियान न'खरब्रा मा नों खर' जादों ओइ मोसौ मा जादों सोबानानै नों मा नों फानि हाथासुनि नुहोफिनलायगोनहां आफानि सिगाङावल' दाउ बिमा बायदि जोगोमबाय थानानै सौबाय थानो नागिरनानै मा जानो आयै बाजै फैनायनिफ्राय बाजैखौ एथ'ग्राब नासयबोनो नाजागासिनो नाथाय जोंहानि बाजैयाबोथ' एसेल' नङा बिहामजो जेरै बिखुनजो जेरै बिखुनजोखौ दबथायनो बिहामजो फैदों आंबोथ'लै गोदो नोंजों आंजों हाबा जागोदान गथ' खांफुबाय थानाय समाव गोदो ओइ लांदांफारि सेन्टाराव बिहामजो बिखुनजोनि दावहा सिनेमा नायनो थांनाया जोङो गोसोआव दङना बिमा नों मा होनो बाबाखौ लानानै आखाइयाव हमनानै दों थांदोंमोन आं नैबे मिनि आइखौ बिखुङाव बानानै आखाइयाव तुल मोननै लानानै थांदोंमोन गोसोआव दङ जों फरला फिल्म नायहैनाया लांदांफारिनि बै सेन्टाराव बिहामजो बिखुनजोनि दावहाया औ नायनो थांदोंमोन मा जाखो ओमफ्राय बिहामजो बिखुनजो दावहा पर्दायाव नायनायनि काहानिखौ गोसोआव दङ ना नों बावबाय खोमालै आं हले गोसोआव दंजोबखायोलै बिहामजो बिखुनजोनि दावहाया माबायदि काहानिमोन बेबायदि एखे दिनै जोंनि न'खराव बिहामजो बिखुनजोनि दावहा सिरियालनि काहानि बायदि मोनबायब्रा आङो जाबाय बारा बुंबाबो खैफोदसोलै आं ओरैनोबा पेरालाइस बेमार जानानै बिसिनायाव गोलैनानै थाजानो सावहो जाखांबाय दा बांद्राय बुंबाबो आं मा सावहोगोन दाउखानि सावहोनाया दाउखालायनो सिगुन बोरायनि सावहोनाया मा थैया होनो मोसौ बोरायाबो थैया नोंसोर फिफा फिसाखौ मिनिदोंना दिनै बिहामजोनि सिगाङाव आंखौ नोंसोरो हुवा जानानै फिसाजो जानानै लाजिसो फोनांबावदो ना बिहामजो बिखुनजोनि दावहा फिल्मनि काहानि बायदिसो मोनबाय ना र' नोंसोरो हगार लामाफ्रा अबे जिरायथिना थादों हाबाब थांगोनालायसो नोंसो दा आंसो लामा हगारनांगौ ना नोंसो साइड लानानै थांनांगौ नोंसो आंखौ नायनो हाया नोंसो आंनि एगेन्स्टा नोंहा ओरै खनाथिं थाङारैमा आंखौलाय मानो साइड होनांगौ नोंसोरखौ पुलिस केस होगोन आं साथामबो थाहै नोंसोर जेलाव थाहैगोन होन बिहामजो थाहैगोन होन जेलाव थाहैगोन होन जोंहा ज' जेलाव थाहैगोन थाथों बे दावरांखिनि बिमाया न'आव हारसिं बाजै जोंहानि आइखौ नोंसो मोजाङाव लानो हामारगोन जोंहानि आइखौ मोजाङाव लाबोगोन ना नोंजों जों सापर्ट दङ बाजै आइखौ आसि बिमा दिन्थिहर नोंसोरो आंखौ लाजि फोनांदों नोंसोरो दुरुङा आफा आइया मा दुरुंनि खोथा बुंदों आइया मानो दुरुं नागिरदों लाजि मोननानै मा खालामगोन मा खालामा दुरुं लानानै मोसौ खाफ्लानो थाङा बे आं बोरैबासो मोनदों बिहामजो फिसा नोंनि नंखुनजोनि अयथासारखौ आंबो सम मोनसे सहायनो हाया आरो नोंखौ फैजेननायनिफ्रायनो दिनैसिम बियो नोंनो सान्ति होआखै बे न'खरखौ थिग खालामगोना नोंसो बिहामजो फिसा जों जेब्लायबो नोंजों सापर्ट दङ नोंनि बिखुनजोखौ मोजां खालामनाया नोंनि आखायाव आफा नोंसोरो जेब्लायबो आंजों सैथोयै सापर्ट थायोब्ला आं सानसे आइखौ मोजाङाव लाबोथारगोन थेवबो आं दिनै दुखु मोनो आं आइजों गोबां उल्था फाल्थां बुंफ्लांबाय आं आइजों बेफोरबायदि खालामनो नाङामोन बाजै नों जेबो गोरोन्थि मावाखै आइजों नोङो बेबायदि उल्था गोहो गोरा दिन्थिफानायखायनोसो आइयाबो दिनै लाजिनानै सिरि गंनानै थांनो गोनां जादों नों जुदि आइनि सिगाङाव सिरि गंनानै थायोमोनब्ला नों दिनै बेसेबां दुखुआव थानो गोनां जागौमोन बाजै जों नोंखौ जेबो गोरोन्थि नुवाखै मानोना आं आइखौ गोरोन्थि होननानै बुङो
उन्दैनिफ्रायनो आङो आइनि माखासे बेफोरबायदि गाज्रि केरेक्टारफोरखौ नुबोदों आरो बे गाज्रि केरेक्टारखौ फोसाबोना नोंसो बाजै नोङो सानसे जोंनि न'खरखौ मिनि खुसि आलो गोजोन बयजोंबो गोरोबजानायखौ नोंनो लाबोनो नांगोन आंहा फोथायनाय दं आंनि सायाव आइया आंखौ अनाना आइया आंखौ सैया सानसे आइखौ आं बेबायदि खालामगोन आइया आं नङाब्लानो एक सेकेन्ड थानो हायै आंहा आंनि सायाव फोथायनाय दं खर'नि खानायखौनो बुखुना लाजोबनाय बायदिसो मोनबाय आं रागायानो खर'नि खानायखौनो बुखुजोबना लानिसै बायदि मोनबाय आं रागायानो साला आंनि हौवायाबो दिनै आंखौ बे बिहामजोनि सिगाङाव लाजि फोनांदों मिनिदों आरो बे फिसाजोआबो आंखौ मिनिदों जायजों आं चेलेन्ज लादों बिनि सिगाङावनो दिनै आंखौ मिनिदों आयु लाजिनायजों रागाजों साला ओरैबायदि होख्रावनो गोसो जादों आं दा बांद्राय होख्रावनायखौ खोनाबाबो आं मिनिफैबावगोनसो दुरुङा बहा दं आंखौ लाजि फोनांदों ना साला बे लांसुनिया पापि हिन्जावनि सिगाङाव जायनि सिगाङाव आं चेलेन्ज लादों बिनि सिगाङावनो आंखौ लाजि फोनांदों बे हौवाया बे फिसाजोआ साला हिन्जाव गैयाबा मा जायो न'खरा बिमा गैयाबा फिसाया मा जायो दिनै मोनथिहोनाया बिसोरखौ पापिफोरखौ साला दुरुङालाय बहा दङ दुरुङा फासिनावना थैनोसै आं दुरुङाहाय बहा दङ दुरुङा साला दुरुङाबो बहा दंथाय दाखाल बावैसो बे पापि बोरायखौ मोसौनिफ्राय खास्लायना लाबोनाय मोनसे दुरुं गोदान नुदोंमोन आं बहा थाखो बे दुरुङा बहा दोन्दों बियो बहा दोन्दों बे दुरुङा बहा दोन्दों बे पापि बोराया बे दुरुंखौ बहा दोन्दोंथाय साला नागिरबाबो मोना नांगौ समाव नागिरबाबो मोना साला दुरुं मोननाय मोनबानो दिनै फासिनाना थैसिगौमोन आं बे हौवाया आंखौ लाजि फोनांदों फिसाजोआबो आंखौ लाजि फोनांदों आं गियान होनो बिसोरनो हिन्जाव गैयाबा ओंखाम बोथिसे मोनजानाय नङा बिमा गैयाबा जिउआ खाना बेखौ आं बिसोरनो दिनै खोन्थानो साला आं जायजों चेलेन्ज लादों बिनि सिगाङाव आंखौ मिनिनानै आंखौ फेजेनदों आंखौ लाजि फोनांदों आं लाजिनाया हाला आं बिसोरखौ दिनै गियान होगोन हिन्जाव गैयिनि दिखार हिन्जाव गैया होननानै बालन्दा होनानै मिनिजाथों बियो साला देनां हिन्जाव थैबा बे बिहामजोजों लोगो जादोंना बे बिहामजोआनो बिनो दै गरदथिबो होनाय नङा जेब्ला बिहामजोनि आखाइनिफ्राय दै गरदथिबो मोनलोंनाय नङा अब्लासो आंखौ गोसोखांगोन बियो साला बस्थाय होनो आं आरो बे पापि सैमा बांद्राय गथ'खौबो बहा दोन्दों बे दुरुङा बहा दोनखो बे हौवाया दाखाल बावैसो सेरसे दुरुं लानानै फैदोंमोन माथो बेलाय मोसौ खानो मासे मोसौखौल'सो खादों मोनसेल'सो थांदों बेथ' मोनथाम खालामदोंमोन दुरुंखौ बे सेरसे दुरुंखौ बे मोननैखौ बहा दोन्दों बेलाय खर' गाज्रि नङा माथो आं गावनो बेलासे अमायाव मासे खाहैबाय बोरमायाव मासे खाहैबाय नङा माथो खर' गरम बे दुरुंखौनो नागिरबाय थादों दालाय बहा मोनबावनांगौ जाखो दुरुं बै नाबालि बिमा लाहानावसो बागान दङना दाथ' बागानाव बिराद मुलि होसिगोन बिसोरनावसो साल्ला हाग्रा थैनायनि मुलिफोर दङदां हाग्रा थैनायनि मुलिखौनो गिलासे बिना लायनो र' आं साला लोंनोसै आं बेखौनो बिबुफ्रा रानजोबथोंसै आं थैथोंसै आं दिनै मानो गाबनो ओंखारदों जि गाबनो ओंखारदों बिग्राय नों मानो बिदि मा खोथा मा नंगौ नङा बेफोरखौथ' नाजों रायलायनो हायोना आं नोंनि हिन्जाव नंगौना नङा बिग्राय नों आंखौ दिनै मानो मोनथिहोआलासे सेरे थांखो नों आंखौ बिदि सेरे दोननानै थांनो नाङामोन गोसोआ दुखु मोना मा मोननो जेराव गावनि थाखाय दिनै आइजोंबो चेलेन्ज लालायनो गोनां जादों नोंखौ फिसाय होननानै नोंखौ आंगो होननानै दिनै गोरबोआव बजबना लानानै दिनै बेसेबां जुजिनानै नोंनि थाखाय आं बेयाव दं नाथाय नोंखौ बेबायदि खालामनाया जोबोर गोरोन्थि जादों नोंहा बिग्राय मेगननिफ्राय मोदै गवा खुगानिफ्राय मिनिगोन नामा बे समाव आं
नों बेबायदि खालामनो नाङामोन दिनै बिग्रायनो बिनि थांनायनि टेनसनावनो खर'आनो खामानि होआखै आंनि दिनै आइजोंबोदि आं मा नांलायफ्लांखो मा चेलेन्ज लाफ्लांनायनि खोथा जालायलांखो आंहा जोबोर गोरोन्थि जाबाय आं बिखुनजोजों बेबायदि चेलेन्ज लालायनो गोनांथि गैयामोन आइया आंनि थाखाय जोबोर खस्थ' मोनबाय नङा आइया दा मोना न'आव फैफिनोब्ला आं गाव बिहामजोआनो आं गावनो गुरै जानानै आइनि आथिं हमनानै आइखौ निमाहा बिगोन मोजां जायासै गोसोखौनो मोजां मोनाखै बिहामजो आइ नों गाबदों नामा आइ औ आफा आं दिनै होख्राव गाबनो लुबैदों होख्राव गाबबाबो बिग्रायाथ' खोनायाना आफा बिग्राया आंनो खोन्थायालासे मानो सिरि थांखो बियो डिउटियाव आंथ' बिनि थाखाय एथ' फिथा हारि जगार खालामदोंमोन आरो सोर हिन्जावा दुखु मोनालासे थानो गासै हिन्जावाबो गावनि फिसायखौ गोजानाव थायोब्ला थांफिननाय समाव मिनि बिदाय हरनो लुबैयो फिसायनिफ्राय फंसेबाबो राव खोनासंनो लुबैयो नाथाय बिग्रायाथ' आंखौ हाबा खालामना लाना फैनायनि उननिफ्रायनो डिउटियाव थानाय बे बारावसो सेथि खेब फैदोंमोन बियो न'आव नाथाय बेथ' मा खोथा मोनथिखो मा खोथा सानखो मा जाखो आंनोबो फन हरलायाखै मिनियासो खोन्थादों बाहेरा थांबायनो डिउटियाव अब्ला आंनि गोसोआ दुखु मोनगोन ना मोना आफा बेराफारसे आइयाबो आंखौ सैया आइयाबो अना बेसेबां नांलाय खमलाय दुखु दाहानि गेजेरजों थांनानै दङ आरो बिनि सायावनो आंनि हौवाया बेबायदि आं जोबोर होख्राव गाबनो गोसो जादों आफा मा बुंबावनांगौ जाखो नोंसोरनि संसारखौ लोगोफोर खाफालनि लिरनाय पार्ट 2 भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों जोंनि नखरनि काहानिफोरा नोंथांमोननि गोसोखौ गलि होनो हादोंना हायाखै नोंथांमोना मोजां मोनदोंना मोनाखै प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्था आरो गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ नेनानै था मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव दिनैसो सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे जोंनि खाफालनि लिरनाय पार्ट 2 मुभिया फैयोब्ला नोंथांमोना फार्स्ट आरो थाब नुग्रोनायनि दे बिदिब्ला दिनै एसेयावनो दोनथ'नोसै लाइक कमेन्ट खालामनो दाबाव गुड नाइट बयनिसिमबो उरला पुतुला चेनेलनि फेमिलि साफ्रोमनोबो